खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जुलि बि ब्लग चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबाय आङो दा सुन्दारियावहाय थांनो नागिरदों आरो सुन्दारि दुलिगावआवहाय शिबरात्रि फुजा हैनो थांनि। ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां दिन्थिनो नाजागोन। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट, शेयार खालामनानै हो। आरो जायफोरा गोदान नायदों बिसोरो नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, उननि फैनो गोनां भिडिअफोरखौ नुबाय थानो हानायनि थाखाय। जेसे हायो एसेनो मोजां खालामलांनो नाजाबाय थागोन, माने आंहा समानो जाया भिडिअ लाबोबाय थानो, बेनि थाखायनो आरोना। स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। गोबां मानसिफोर दं आरो, माने आं ओरै सिगांनिखौल' लाबाय नै। बेयाव मानसिफोर प्रसाद होफैनायखौ बेयाव होबाय आरो दोनबाय। बेनो गुरु, बिमा गुरुआ बेनो। बेयाव माने लोमजानाय बेमार आजार, बिदिनो सानाय सुनायनि थाखाय, ओमफ्राय अनेक रोखोमनि बिदिनो बोर मोननाय जायो आरो। फरायनायनि थाखाय, थांनाय फैनाय लामा हान्थिनायनि थाखाय, बेमार आजारनि थाखाय, साख्रि बाख्रिनि थाखाय, बिदि सब मोनजोबो आरो। सोरबा फिसा गैयिया फिसा मोननायनि थाखाय। जोंहाबो फिसाजोखौ बेयावनो मोनदों। आंहाबो फिसाजो बिनानै मोननाय आरो। ओमफ्राय दंबावो गोबां, आंजोंनो खाथियाव दङ सासे जिरायगासिनो। दा बियो जागायनो जिरायबाय। बियो फुजारि आरो नैबे बेनिनो खाथियाव जिरायनाय नैबे हौवाया जानागुरु आरो बेयो। जानागुरुबो बुङो, अजाबो बुङो। अजा बुङोबा नाथाय गोरोन्थि जायो आरोना। सार नङाबा बिफागुरु बिदि होननांगौ आरो। बिफागुरुथ' होनफेरलाबायनाय जाया जोङो। फुजाया जोबनोसैयानो, ओमफ्राय दा बिदाय होनोसै आरो। बिदाय होनायनि सिगां बोर सारस्रिना होलांनो नागिरदों आफाया। दा बेफोरखौ आजावनानै बयबो गावनि मोदोम देहा सोलेराव फुननानै लागोन आरो। आजावबाय, बिसोरो फुननानै लादों आरो। दा जोबनानै थांबाय, आङो ससेल' दिन्थिनाय जाबाय। ओमफ्राय दा बे जाय गुरु बिमाना, बेखौहाय दा गोथाङाव लाबोफिनसै। बियो दा गाबख'बाय आरो बेनाव, जेनेबा जिउ आत्माखौ गोथां महराव गालांफिनदो होननानै। बियो दा दै सारफैयो, दै लुनानै होबानो, दैजोंहाय दै सारना होबानो नैबेनिमोन गथ'आ बियो। बिनानै मोननायमोन आरो बे गथ'आ। ओमफ्राय दा दैखौ लुना होबानो बियो गोथां जासिगोन आरो। खनथाम बानायगोन बियो। बेयो खनथाम सारख्लायबाय, खर'निफ्राय गाहायसिमखौ गोथाङाव बुबाय, खर'आव दै लुबाय, खर'निफ्राय नागारलांसिगोन बेयो, आथिं आखायाव होगोन। बिदिबा जोब्बायानो लोगोफोर। आं बारस'नानै ससेल' लानानै होनाय जाबाय भिडिअखौ, गाज्रि मोननाङा। थेंक इउ अल।